ओंखाम गोरलै जाहोगोन आरो रायजोफोरनो बर'फोरा दनाखौबो बावगारलायलांबाय अनला फाख्रि माइजों बेनिफ्राय आरो अन गुन्दैजों नोंथांमोनखौ जोंनि RTV ब्लगाव फिन खेबसे बरायबाय दिनै जों आघोन फोरबोनि नै बाथौ मन्दिराव दंफैयो दहायनो फैदोंमोन आरो जेनेबा दिनै मा दिनै माबा आघोन फोरबो नंगौ नामा ओमफ्राय Ismail Satar. रायजोफोरा आजिखालि दना दाननो बावगारबायना ओंखायनो जों गामियाव दा दना दाननानै दिनैबो ओंखाम फैबाय ओंखाम गोरलै जाहोगोन आरो रायजोफोरनो मोजां मोजां मन्दिरा जोंना नै जायाखैलै दाबो बानायबायसो दं बे आगोलनि बोराय बर'फोरा दनाखौबो बावगारलायलांबाय माबा डलारसो होनलायलाय फाग्ला बिदिसो जायो बिदिसो जायो नामा रावखौनो बावगारलांदो फोरबोनि माइरं गोरलै आर'ज लागोन मानसिफोरानो फैजोबाखै खुलुमबाय जेटाखौ फंनैसो बुंनोलाय बाहागो लागोन होननानै सानबाय थादों बा न'आव दङ बिथांमोना थाबैनो फैनानै आथिं आखाइ सुनानै गोबां सिबिथाय आर'जफोरा बाहागो लानानै खालामनाय जाबाय
सान्दुं गोसायाव संनानै बोरै नांदो? सान्दुं गोसायाव संनानै बिराद मोजां नांदो। दे नोंहा मा संबाय दं बेनिफ्राय? ओंखाम मोननो जाबायना जायाखै? थांनो जासिगोन आरो। जाबाय थांनो हासिगोन। नोंसोर मा खालामदों होनलाय? मा खालामदों नोंसोरो? ओंखाम संदों ना ओंख्रि संदों होनलाय? साराय संख्रै होदों। मैयाना दाख्लै मा अनला होनो इखो? बेखौ अनला फाख्रि मा मा माइजों बेनिफ्राय आरो अन गुन्दैजों हालदै होदो ना फिसा होगोन आरो बेनिफ्राय जाब्रां होगोन बे जाबाय ना फिसा मायाव होगोन? अनलायाव ओमफ्राय इयो मा ना? ना गोदौलायनाय लाब्रा Yo खावलाय yo खावलाय मा लोंबाय दं ओमफ्राय गिलासाव लानानै अनला लोंनो साखिदो अनला साखिनाय सेरेबसो लोंनाय बायदि नुदों लायदो मा sabrek breakfast lainnya apa saling naik break jadi tak cerah terus nih मा जादों katai jadi katai मा जादों
이런 데는 고지 가면 돼. 다. 밥 고지 가면 돼. 기다리자. Gimana? Gerah tenan jaket. Ang sulama yuk. Hah? Sadar? Maya ke thau jadi? Mama jadi? Thằng. Làm lá.